खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि सांग्रां जा फुटपाथआव दखान होग्राफोरा सांग्रां जा फुटपाथआव फालांगि खालामग्राफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां फुटपाथआव फालांगि खालामोब्ला नोंथाङा गोग्लैनो हागौ खैफोदाव फुटपाथआव फालांगि खालामनायखौ बन्द खालामनांगौनि गोख्रों बिथोन नंगौ गोजौ बिजिरसालिया फुटपाथआव दखान होनानै फालांगि खालामनायखौ बन्द खालामनो थाखाय गोख्रों बिथोन होदों बेबारनिफ्राय फुटपाथआव जायखिजाया दखान होना फालांगि खालामनो मोननाय नंला गोजौ बिजिरसालिया मोनफ्रोम रायजोनिसिम गोख्रों बिथोन होदों गोबां फालांगिफोरा फुटपाथआव दखान होनानै फालांगि खालामनायखौ जों गोबां नुनो मोनो फुटपाथआव दखान होनानै फालांगि खालामनायनि थाखाय हान्थामेला खालामग्रा गोबां सुबुंफोरा थांलाय फैलाय खालामनाय एबा थाबायनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो जायनि थाखाय गोजौ बिजिरसालिया फुटपाथआव फालांगि खालामनायखौ बन्द खालामनांगौनि गोख्रों बिथोन होदों गोजौ बिजिरसालिया हान्थामेला खालामनायाव थाबायग्राफोरनि लामाखौ थि खालामना होनांगौनि थाखाय फुटपाथआव फालांगि खालामनायखौ बन्द खालामनो बिथोन होदों गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन